खुलुमबाय आं दिनै जिएसपि एडभाइस 365 चेनेलाव मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे टपिकआव आं बर' मिडियामनि स्कुलाव माखासे असमिया बिजोङाव फरायनाय फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि सायाव आङो नोंथांमोननिसिम मोनसे दावसिन नोजोरजों फोरमायथिनो नाजादों। आथिखालाव मे मासनि गेजेरावनो थांनाय 10 खालारनिफ्राय आसामाव 23,000 साख्रि थिसननाय जिथु जथुम्मा जानानै थांबाय। बे जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्व शर्माया माखासे एपइन्टमेन्टफोरखौ राननानै होदोंमोन। बेवहाय गोबां सुबुङानो रांखान्थि होआलासिनो थामहिनबा घुसखास होआलासिनो साख्रि मोन्दों होननानै माखासे ससियेल मिडियायाव जों गोबां खौरां फोसावनायखौ जों नुबाय थादों। नाथाय खोब दुखुनांथाव खोथाया जाहैबाय जोंनि बर' मिडियामनि स्कुलफ्राव माखासे असमिया बिजोंनि फोरोंगिरि थिसननाय खामानिया गोदोनिफ्राय दासिम सोलिबोबाय थादों। नाथाय असमिया मिडियामाव फरायनाय असमिया सुबुङा एबा नन बड' कमिउनिटिनि सुबुङा माबोरै बर' मिडियामाव फैनानै फोरोंफैगोन बेसो खोब साननो गोनां खोथा जाना फैदों। बेबादिनो जोंनि आसामनि बेन्दोङाव थानाय धेमाजि डिस्ट्रिक्टआव गंब्रै फरायसालियाव असमिया बिजोंनि फोरोंगिरिखौ बर' मिडियामनि फरायसालियाव थिसननाय हाबाफारिया जोंनि बर' कमिउनिटिनि थाखाय खोब दुखुनांथावना। आरो गुबुन फारसेथिं असमिया माहारिफ्रा जोंनि बर' कमिउनिटिनि मोजांखौ माब्लाबाबो हास्थाया। बिनि अफिसारानो जा बा जेखि जाया सुबुङानो जा जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि थामहिनबा स्पेसियेलि बर'फोरनि जौगानायखौ आथिखालाव आसामाव सहायनो हायैखौ जों नुनो मोन्दों। मानोना बिथांमोना बर' मिडियामखौ सोलोयै बोलोयै माबोरै फोजोबनो हायो बेनि मास्टार प्लेन गोदोनिफ्रायनो लाबोबाय थादों, जायखौ गोबां फरायसाफ्रा बा गोबां आफादफ्रा गोदोनिफ्राय संकारिबोबाय थादों। दा बेफोरो गोदान खोथा नङा। बेनिखायनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट थामहिनबा माखासे बर' दैदेनगिरिफ्रा बिटिसि नन बिटिसिनि गासै बर' अर्गेनाइजेसनफ्रा खौसे जानानै बेफोर जेंनानि सायाव गसंथियाब्ला मोनसे समाव बर'नि राव थुनलाइ हारिमुवा गोमानायनि लामाया फैगासिनो दङ। दा बेनिखायनो जों खोब सांग्रां जानानै खामानिखौ मावनांगोन। आथिखालाव धेमाजि डिस्ट्रिक्टआव गंब्रै फरायसालियाव असमिया मानसिखौ बर' मिडियामनि फरायसालियाव थिसननाय हाबाफारिया जाफुंलांबाय। आरो आथिखालाव बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद, जायखौ एबसु होननानै जों मिथियो, आरो आथिखालनि प्रमदनि सरकार इउपिपिएल सरकाराबो आथिखालाव बिनि सायाव जेबो इनिसियेटिभ लायाखै। आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरिफ्राबो बिनि सायाव जेबो रिएक्सन होयैखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो आं धेमाजि डिस्ट्रिक्टआव असमिया सुबुंखौ बर' मिडियामनि फरायसालियाव थिसननायनि सायाव आंनि जिएसपि एडभाइस 365 चेनेल जयै नोंथांमोननो फोरमायथिनो नाजादों। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। मानोना असमिया सुबुङा बर' मिडियामाव फैनानै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ फोरोंनो हानाय गोहोआनो गैखाया। गुबुन फारसेथिं असमिया सुबुङा बर' रावखौ सोलोंनो लुबैया। बे बिथिङाव माबोरै धेमाजि डिस्ट्रिक्टआव 4 गाहाम असमिया मिडियामनि मानसिखौ बर' मिडियामनि फरायसालियाव थिसनखो, बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय खोब दुखुनांथावना आरो लाजिनांथावना खोथा। गुबुन फारसेथिं बिथां हेमन्त बिश्व शर्माया बुंबाय थादों आसामनि फ्राय ओनसोलफ्रानो बर'नि आरो बावहाय बर'फोरा गोजोरै मोन्थाय दं होननानै बुंबोबाय थादोंब्लाबो असमियाफ्रा बर'खौ सोलोयै बुद्धियै बिथांमोना सोबख'बोगासिनो दङ। थिग बेनिनो बिदिन्थिखौ आं नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टआव फोरोंगिरि थिसननायनि सायाव नोंथांमोननिनो आं जिएसपि एडभाइस 365 चेनेलनि जोहै फोरमायथिनो नाजादों। दा आं नोंथांमोननो धेमाजि डिस्ट्रिक्ट जनाय ओनसोलाव माबोरै बर' मिडियामनि फरायसालिफ्राव असमिया बिजोंनि मानसिखौ मास्टार थिसनखौ बेनि सायाव धेमाजि डिस्ट्रिक्टनि माखासे अर्गेनाइजेसन थामहिनबा बर'नि बेकमेन अर्गेनाइजेसन एबसु थामहिनबा आथिखालाव बे ओनसोला बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि ओनसोल। दा बावहाय दासिमबो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मोनबो लिडारफोरखौनो बिनि सायाव रिएक्सन होनाय नुनो मोनाखै। नोंथांमोना आं नैबेयाव मोनब्रै
फरायसालिनि असमिया बिजोङाव थिसननाय सुबुंफोरनि मुंखौ फोसावनो नागिरदों। मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथां प्रमद बर' लोगोसेयावनो दुलाराय बर' थुनलाइ आफादा बिनि सायाव थाबैनो गोख्रों नोजोर होनांगौ आरो बिनि सायाव गोख्रों इनिशिएटिभ लानानै गभर्नमेन्टजों सावरायनांगौ आरो बेफोर फरायसालिफ्राव जुदि बर' फोरोंगिरि हराब्ला जोंहा खोब साननो गोनां। धेमाजि डिस्ट्रिक्टआव गोलैदों उत्तम दास थाइखाबारि एलपि स्कुल। बियो स्पेसियेलि गंसे बर' मिडियामनि गुदि फरायसालि। बावहाय असमिया सुबुंनि उत्तम दासखौ बिथांमोना दैथायहरदों। बिथाङा माबादि बे थाइखाबारि एलपि स्कुलाव बर' बिजोङाव फोरोंगिरि मावनानै जोंनि गथ' गथायखौ फोरोंगोन बेयो साननो गोनां। थिग बिदिनो बे ओनसोलनिनो आरोबाव गंसे फरायसालियाव असमिया बिजोंनि सासे सुबुंखौ मास्टार महरै थिसनदों। बिथाङानो जाबाय प्रान्जल दले उलुअनि बर' एलपि स्कुल। बेबो स्पेसियेलि जोंनि बर' मिडियामनि फरायसालि। बावहाय हारसा मानसिखौ थामहिनबा दले मिसिं मानसिखौ बावहाय बर' मिडियामनि फरायसालियाव दैथायहरदों। खोब मिनिथावना खोथा। आरो बेबायदिनो दिगन्त राभा नामनि उल'नि बर' एलपि स्कुल। बावहायबो आसाम गभर्नमेन्टआ बर' मिडियामनि फरायसालियावनो मा खालामदों, बर' फोरोंगिरि रोजा रोजा बर'फ्रा आथिखालाव सोलोंथाइ बिथिङाव खोब जौगाबाय। टेटआव क्वालिफाइड जानाय गोबां बर' मिडियामनि फरायसा दंसै। थेवब्लाबो बिथांमोना थाखा फैसा लानानै बेफोरबायदि बर' मिडियामनि एलपि स्कुलाव असमिया सुबुंखौ हरबाय थानानै बर' मिडियामखौ बुथारनो नाजानायखौ जोंनि BSS थामहिनबा बड' साहित्य सभाया गोख्रों नोजोर लानांगौ। आरो बर' साहित्य सभाया जुदि गोख्रों नोजोर लायाबा नोंथांमोना गादियाव थानानै बर'नि राव थुनलाइनि सायावल' खोथा बुंबाय थानाय बा जानाय नङा। थिग बिदिनो दिगन्त राभा नामनि उल'नि बर' एलपि स्कुल आरो बेबायदिनो गंसे बर' मिडियामनि एलपि स्कुलाव दिपज्योति बरुवा मुंनि सासे असमिया सुबुंखौ उल'नि माजगावनि बर' एलपि स्कुल बावहायबो थिसनदों। दा नोंथांमोना साननानै नायदो, असमिया सुबुंफ्रा आसामनि गासै हा हुफ्रानो बर' एबा ट्राइबेल कमिउनिटिनि होननानै बुंबाय थायो। बिथां हेमन्त बिश्व शर्मायाबो खोब बर'फोरखौ लानानै गोबां खोथा बुङोब्लाबो बिथांमोना खुगाजोंल' बर'खौ अननाय खोथा बुङो, नाथाय सिङै बर' मिडियामनि माखासे क्वालिफाइड सेंग्राफोरखौ फोरोंगिरि थिसननायाव बिथांमोना जानथायाव थादों। दा बेखायनो आङो स्पेसियेलि आं धेमाजि डिस्ट्रिक्टआव आथिखालाव दंफैयो। धेमाजि ओनसोलनि बा जनाय ओनसोलनि आव गोलैनाय माखासे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि लोगोसेयावनो बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरि लोगोसेयावनो बर' थुनलाइ आफादनि फसंथानफोरखौ जथायै सावरायनानै बेनि सायाव इनिशिएटिभ लानो थाखाय आं खावलायबाय। आरो इयुनाव जाहाथे बेफोरबादि जाया बिनि सायाव जोङो आसाम गभर्नमेन्टखौ हुमखि होनांगोन। नङाब्ला बर' मिडियामा दि थाबैनो थैलांनायनि लामायाव फैगासिनो दङ। बिनि बिदिन्थिया जाबाय धेमाजि आरो जनाय ओनसोलाव 4 असमिया सुबुंखौ थामहिनबा नन बड' कमिउनिटिनि मानसिखौ बर' मिडियामनि एलपि स्कुलाव फोरोंगिरि थिसननाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। आथिखालाव ससियेल मिडिया एबा बर'नि खुनु निउस चेनेलफ्राव बिनि सायाव सावरायाखै। आं फेसबुक एबा ससियेल मिडियायाव बिनि सायाव दाख्लैनिफ्राय शेयार खालामबाय दं। नाथाय आथिखालाव दिनैसिम बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथां प्रमद बर'आ बिनि सायाव इनिशिएटिभ लागोन ना लायाखै बिनि सायाव जों साननो लागा दङ। बेनिखायनो आङो बर' कमिउनिटिनि सासे नेहाथ सुबुं जानानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ मोजां मोनो हिसाबै माखासे बर'फोरनो शेयार खालामबाय। बावहाय जुदि 4 असमिया सुबुं बा नन कमिउनिटिनि मानसिखौ जुदि हरामोनब्ला जोंनि बर' सेंग्रा जुदि बावहाय थिसननायबा 4 बर' न'खरा थांना थानो राहा मोनगौमोन। दा बेखौ जोङो थाबैनो गोख्रोङैनो मख'नाय आफादफ्रा अजद होनांगौ आरो सरकारखौ नारसिननानै थाबैनो बावहाय जाहाथे बर' बिजोङाव फरायनाय माखासे टेट क्वालिफाइड सुबुंफ्रा साख्रि मोनो बेखौ खावलायबाय। जोबथायाव आंनि चेनेलखौ जायफोरा नायगासिनो दङ बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै दिनैनि आंनि JSP Advice 365 चेनेलाव बर' माहारिनो मोननैसो बिदिन्थि बा आथिखालाव आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साख्रि गैयै सुबुंनो साख्रि होनायनि हाबाफारिया सोलिबाय थानाय बुब्लियाव बर'फोरखौ जुदि नासयनाय नोजोरजों नायनानै दिनै बर' मिडियामनि स्कुलाव असमिया फोरोंगिरि हरनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। आरो जोंनि गैजारोङै सुबुंफ्रा बावहाय
फरायगासिनो दं आरो बिथांमोनाबो डक्टर इन्जिनियार अफिसार जानायनि गोग्गो सिमां थायो। नाथाय धोनिफोरनि खोथाखौ जों बांद्राय सानाब्लाबो जों गोरिब निखावरिनि खोथाखौ साननांगोन। मानोना हाजिरा खामला मावनानै जाग्रा सुबुंफ्रा मिसनाव होनो हाया। बिनि थाखायनो स्पेसियेलि बर' मिडियामखौ जोंनि जाम्बि जाम्बा गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा लाखिगासिनो दङ। बिनिखायनो बिथांमोननि थांना थैनाय एबा बिथांमोना स्पेसियेलि बर'नि राव थुनलाइखौ लाखिबोदों हिसाबै बिथांमोननि थ्रुयैनो जोंनि बर' मिडियामा थांबोबाय दङ। नाथाय गोबां बर'नि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा सिलेक्टेड पार्सन बिथांमोना खुगायावल' बर' हारि मोजां मोननाय खोथाखौ बुङो। बिथांमोना गाव गावनि गथ' गथायखौ इंलिश मिडियाम हिन्दी मिडियामाव होयो। नाथाय बर' राव गेवलांथों स्ल'गान होफ्लानानै बिथांमोना आरनाय फालि लानानै गेदेर गेदेर खोथा बुङोब्लाबो स्पेसियेलि बिथांमोना नाटक खालामबोबाय दङ। जायनि थाखाय गैजारोङै सुबुंफ्रा बर' मिडियामखौ फोथांना लाखिबोदों। बिनिखायनो बिथांमोननि थांनाय थैनायनि कुइसन दं। बेनिखायनो बे गंब्रै फरायसालियाव असमिया बिजोंनि सुबुं थिसननायनि सायाव बर' हारिफ्रा एबा बर'नि निउस चेनेलफ्रा थाबैनो गोख्रोङै बेनि सायाव इनिसिएटिभ लानांगौ। दा आङो सावरायथायखौ बारा गोबाव खालामथारला। आङो बेखिनियावनो आंनि सावरायथायखौ फोजोबनाय जाबाय। मिजिंथियो आंनि सावरायनायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ बर' हारिनि सासे सोद्रोमा होननानै निमाहा खालामनांगोन। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलखौ अनसायगासिनो दं बिथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ होनानै दिनैनि बे आंनि बुंफोरथिखौ एसेयावनो फोजोबनाय गोजोन्थों। खुलुमबाय।